हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरबाय लोगोसे आसा खालामो बुहुमनि बर'फोरखौनो मोजाङै दङ होननानै आङो नोंथांमोनजों आरो नुजाफैफिनलायबाय बे दिनैनि जिकेआ जाहैबाय बिफां लाइफांफोरनि सोमोन्दै लानानै आङो नोंथांमोननो खोन्थागोन माने नोंथांमोना बेफोरखौ बुजिना थानांगौ दे ओरैनो सरासनस्रा सुबुंब्लाबो बेफोरखौ मिन्थिनानै थानाया जोबोर गोनां आरो ओमफ्राय माखासे फरायसाफोराथ' बेखौ मिन्थिखानांगौआनो जोङो मिन्थिना लादो 1 नाम्बारनि सोंनायखौ नायग्रोनि बिफां लाइफांनि सोमोन्दै फरायसंनायखौ मा बुङोनो जोंनि फरायनायाथ' आलदा आलदा बिदिनो आलदा आलदा कर्स थायोना खालि बिफां लाइफांनि सोमोन्दैल' फरायग्राखौ मा होननानै बुङोनो बटानि होनना बुङो दै दालाय बटानियाव एमए खालामदों फिल'सफियाव एमए खालामदों आं फिल'सफियाव एमए खालामदों दे नोंथांमोन बिदिनो बायदि बायदि थायो आरोना बिदिनो साइन्सनिनो नैबे बटानियाबो मोनसे पार्ट आरो बे साइन्सनि थिग बिदिनो मा होनो बिफां लाइफांनि सोमोन्दै फरायनायखौ मा होनना बुङोनो बटानि गोसोआव लादै दानिया 2 नाम्बार सोंनायखौ नाय सोरखौ बटानि एबा बटानिनि बिफा होनना बुंनाय जायोनो बे जायजों बिफां लाइफांनि सोमोन्दै फरायोना बिनि बिफा होननानै सोरखौ बुङो होनना बुंदों जेरै पलिटिकेल साइन्स लाग्राफोरखौ पलिटिकेलनि बिफा होननानै सोरखौ बुङोनो फिल'सफिनि मानसिफोर जाय फिल'सफि लादों मेजर फिल'सफिनि बिफाया सोरखौ बुङो बेफोरबायदि सोङो आरोना थिग बिदिनो मा बटानिनि बिफाया सोरखौ होनना बुंनाय जायोनो थिय'प्रेस्टासखौ मा होनो बटानिनि बिफा होननानै मिथिनाय जायो दे फिननाया थिय'प्रेस्टास 3 नाम्बार सोंनायाव नायदो बुहुमनि जौसिन दंफांनि मुङा मानो बुहुमनिनो जौसिन दंफांनि मुङा मानो फिननाया जाहैबाय सेकिउआ जिसेनसियानो दे सेकिउआ जेसिनसिया बिनि गोजौआ बेसेबां गोजौसिम जायो आं ब्रेकेटाव होदों 120 मिटार दे 120 मिटार गोजौ जौवो जाहैदों 120 मिटारानो मा बुहुमनि जौसिन दंफांनि मुं दे माबा दंफांनि मुङा बेसेबां गोजौ जौवोनो सेकिउआ जिसेनसियाया दे 4 नाम्बार सोंनायखौ नायदो बयनिख्रुइ फिसासिन लाइफांनि मुङा मानो फिसासिन लाइफां बुहुमनि मादाव आरोना बयनिख्रुइबो बे जाहैबाय फिननाया नाय लेमना दे लेमना लाइफाङा बयनिख्रुइबो फिसासिन लाइफांनो ओमफ्राय मा होनबावदों ने बिफां आरो लाइफां दंफां आरो लाइफां बुहुद आलदा दे लाइफाङा आलदा जागोन दे एसे बिफाङा आलदा 5 नाम्बार सोंनायाव नाय बयनिख्रुइ देरसिन फिथाइनि मुङा मानो बयनिख्रुइ देरसिन फिथाइनि मुङा मानो लडयसियानो दे फिननाया ओमफ्राय 6 नाम्बारनिखौ नायदो बयनिख्रुइबो गुवारसिन बिलाइ बिफांनि मुङा मानो बयनिख्रुइबो गुवारसिन बिलाइ दे ओमफ्राय बिफांनि मुङा मानो मोनसे बिफां दंनो बे बिफांनि बिलाइया बयनिख्रुइ गुवारसिन जाहैदों बै बिफांनि मुङा मा होनदों आरो गुवारसिन बिलाइ थानाय बिफांनि मुङा मा होननानै सोंदों बहाय फिननायखौ नायदो भिक्ट'रिया रेजियानो बै बिफांनि मुङानो जाहैबाय भिक्ट'रिया रेजिया 7 नाम्बारनि सोंनायखौ नाय बयनिख्रुइबो फिसासिन बेगर बिफांनि मुङा मानो माने मोनसे बिफांनि बेगरा बयनिख्रुइबो बिफांफोरनि मादाव बयनिख्रुइबो फिसासिन बेगर जाहैदों मोनसे बिफांनि माबाया बेगरा बयनिख्रुइ फिसासिन आरो बे गुबुन दंफांफोरनिफ्रायबो बे बिफांनि मुङा मानो अर्चिडनो दे फिननाया नायनो अर्चिड बिफांनि फिथाइया बयनिख्रुइबो बेगरा फिसासिननो दे 8 नाम्बाराव नायनो बयनिख्रुइ फिसासिन बिबार बिफांनि मुङा मानो मोनसे बिफाङा बयनिफ्रायबो फिसासिन बिबार बारोनो बै बिफांनि मुङा मानो फिननायाव नायदो उल्फिया नोंथांमोन मोजाङै गोसो होनानै खोनासंदे बेफोरो जोबोर गोनां जों मिथिनानै थानाया गोनां आरोना ओमफ्राय नायबावदो 9 नाम्बाराव बयनिख्रुइबो गेदेर आरो गुवारसिन बिबारनि मुङा मानो बयनिख्रुइबो गेदेरसिन आरो गुवारसिन बिबार दङ जाहैदों बै बिबारनि मुङा मानो फिननायाव नाय रेप्लिसिया आरनलिडनो दे रेप्लिसिया आरनलिड बिबारा बयनिख्रुइबो गुवारसिन बिबारनो गोसोआव लादो आरो 10 नाम्बाराव नायबावनि बबे बिफांनि बिगुरनिफ्राय कुइनिन मुलिखौ बानायो कुइनिन मुलि जोंदि कुइनिन मुलि जायोना लोमजायोबा
मा होनो कुइनिना मुलि मेलेरिया जायोबा जायो खोमा दे कुइनिनखौ आंनि बुंनाया मिस्टेक जायाखैबा दे मेलेरिया जायोबा जों कुइनिन मुलि जायोना गोखानो बै मुलिखौ मा बिफांनिफ्राय बानायो होननानै सोंदों दे नायदो नै फिननायाव सिनकना बिफांनिफ्रायनो दे सिनकना होननाय मोनसे बिफां दङनो बे सिनकना बिफांनिफ्राय कुइनिन मुलिखौ बानायनाय जायोनो दाना 11 नाम्बाराव नाय लोगोफोर गोथाव जाग्रा बादामखौ फिथाइनिफ्राय ना बेदरनिफ्राय मोननो हायोनो जोंदि बादाम जायो नङा होमबा गोथाव बादाम होनना बुङो बेवहाय जों जानाय बै बादामखौ फिथाइनिफ्राय मोनो ना बेगरनिफ्राय बेदरनिफ्राय मोनो होनदों ओमफ्राय फिननाया जाहैबाय बेदरनिफ्रायसो मोनोनो जों सानना नाय जोङो साननो हागौ फिथाइनिफ्राय मोनो साननो हागौ दे डाइरेक्ट काजु बादाम ना मा होनो बेखौ गोथाव बादामखौ दे बियो मानो बेदरनिफ्रायसो मोनोनो दे आरो नायबावदो नै मा बिफांखौ काजु बादाम नङा दे बे काजु बादामा फिथाइनिफ्रायसो मोनोदां नायबावनाय दे मा बिफांखौ बिफांनि राजा होनना बुंनाय जायोनो नैबे बिराद इन्टारेस्टिं आरो मोस्ट इम्परटेन्ट दे बियो मा बिफांखौ बिफांनि राजा होननानै बुंनाय जायोबा मिथिनाय जायो जों नायदे फिननाया नायनै सिगुन दंफांखौनो जों साल्ला नंगौ दे साल दंफांखौ होनबावाखै नैबाव सिगुन दंफाङासो मानो बिफांनि राजानो दे 13 नाम्बाराव नायदो नै दाना सोंनायाव बबे दंफांनि बिलाइया टेनिस बल बादिनो जोंदि टेनिस गेलेयोना बे टेनिसनि बल बायदि जाहैदों बे बिफांनि बिलाइया बबे बिफांनि बिलाइया टेनिस बल बायदि फिननाया नाय केन दंफांनि बिलाइया टेनिस बल बायदि जाहैदों दे आसा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय बाय